हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेरेफ चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जोंनि बिएम सेरेफ चेनेलनि नायगिरि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर नोंथांमोना दहाय 11 बाजिसोआवहाय मर्निं माने फुंबिलिनि 11 बाजियाव आं मोनसे आपल'ड खालामदोंमोन भिडिअ। बे भिडिअखौ आङो मैया बानायदोंमोन। बे भिडिअआवहाय सासे मादै जानाया सासे बिनानाव एबा आं जाय सुबुंनि सायाव भिडिअ बानायदोंमोन आगै रिमि, बे आगै रिमिनि सायावहाय रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिनानै होदोंमोन दै। बिमाया गाबनानै बुंनो हायाखैमोन, नाथाय बियो बिनानै होदोंमोन जे नैबे माने बिमानि फिसाजो एबा रिमि बिनि सायावहाय एसे अनदो रायजो राजाफ्रा मदद खालामना होदो होननानै बेबायदि बुंदोंमोन आरो आंजों बिराद मोजां रायज्लायदोंमोन आरो बिराद मानसिया स्ट्रं आरो स्वस्थथारमोन दै। ओमफ्राय मा जाखो आं खोनानो मोनबाय जे बे मानसिया गैला जाहैदों। आं स्क्रिनाव होनानै होगोन सोरनि सायावहाय बुंदों जे आं दहायो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, नोंथांमोना नायदोंबा आं जायफोर नायदोंमोन आरो जुदि नायाखैबा नोंथांमोना थांनानै नायफिननो हागोन आरो आङो मा होनो कमेन्टनि माबायाव होनानै होगोन आरो डिसक्रिपसनावबो होगोन आं बे लिंकखौहाय। जे आरो गोबां रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नायनानै गाबबाय जाहैदों। माने आं जास्ट बारा गोबाव जायाखै फन हरनानै आंनो खोन्थाहरदों माने मिथिबायना। मैयाहाय माने बियो फैनानै आंखौ गोबां माखासे सुबुंफोराबो नेदोंमोन आरो बेबो मादैयाबो नेदोंमोन। ओमफ्राय नेनानै जे आंबो फंनैसो बाथ्रा मदद खालामना होनो बिथाङा मदद खालामनानै माने बुंनानै होबाय जे बिमाया गाबनानैनो बुंनो हाला माने आन्दायला लांजोब्बाय। स' बियो बुंनानै होबाय आरो ना। ओमफ्राय दा बे बुंनानै होनायनि गेजेरावहाय गोबां मोजां माखासे सुबुंफ्राबो मोजां मोनदों आरो लोगोसे बाख्नायदोंमोनबो। नाथाय न'आव थांनानै मानसिया डक्टरनाव लांबाय, अजानाव लांबाय, जेबो हामदियानो। एफा मानसिया राखा रोंखा माने स्ट्रंथार गोगोराथार, जेबो बेबायदि माने दुरबलबो नुवाखैमोन आङो। बिराद स्ट्रं नुथारदोंमोन मानसिखौ। नाथाय बे मानसिया नायदो रुंसारि जाना होबाय। आसलथे दा बे समावहाय बे सप्ता बे मानसिनाव माबा सोरबा फासि नांना थैनाय मानाय बेबायदि जालागासिनो दं दै। खालि थैनायल' आं नुगासिनो दं। गुबुनफोरनि मिडियाफ्रावबो माने ससियेल मिडियाफ्रावबो फेसबुकफ्रावबो आं नुलागासिनो दं खालि रुंसारि जानाय दै। जे बोथोरा एसे जानाय लोंनायनि सायावहाय थिग खालामना ला। बोथोरा एसे माने एसे सोलायलांनो हमदों आरो कर'ना भाइरासनि जों जाबजों गोबां मानसिफोरनि देहायाव साइड इफेक्ट जालांनाय बेफोरबायदिखौ बुंगासिनो दं मानसिफ्रा। दा आसलथे आं बेखौ मिथिला, नाथाय बे रुंसारि फासि नांना थैनायाथ' साइड इफेक्टजों सोलियाना, बेथ' कर'नानि जों खोथा गैला नङा होमबा। नाथाय खायसे सुबुंफ्रा बिदिनो उन्दुनानैबो थैनाय बेबायदि सिगांनिफ्रायनो फैगासिनो दं। नाथाय एखेरायैनो बे सप्ता बा बे मासावहाय आं मिथिनायावहाय एसे गोबाङानो जादों आरो ना, मिथिबायना रायजो राजाफोर गोबाङानो जादों। स' खोब हुसियारि जानाय लोंनायफोरखौ सामोल खालाम रायजो राजाफोर। आं गोबां दुखु मोनदों जे बे मानसिया बोरैहाय, आं माने गोमोबायसो माने सकिंसो मा जालाबायखो आया होननानैसो बिदि जादों आरो माने आङो। जाय मानसिया आंजों मैया इसेबां गुलि गुलि रायज्लायबाय, इसेबां मोजाङै रायज्लायनानै बे आगै रिमिनि थाखाय जे मानसिया मा होनो अपारेसन खालामदोंमोन, नाथाय न'खरा बिराद गोरिब। आं नायबोदों आरो ना, न'खरा बिराद गोरिब आरो बिनि गेजेरावहाय बिमा बिफाया माने बिमायाथ' बिमा जि न'आव थानानै जि खस्थ' खालामो आरो लोगोसे बिफायाबो गुबुन जायगायाव थानानै खामानि मावनानै जे फिसाजोखौ अपारेसन खालामबाय आरो लोगोसे न'खरनि जि एसे हा दंमोन बेखौबो फाननानै खालामबाय जाहैदों। दा बेफोरखौ गामिनि मानसिफ्रा नुदों आरो ना। बेवहाय बिमाया गाबबाय, बुंनो हादिया माने रोखो जे माबा मोनसे गाबनाय जायोबा बुंनो हाया। स' बेयाव बे बिराद मोजाङै बुंना होदोंमोन आरो मिथिबायना, बिराद मोजाङै। नाथाय बे मानसियासो बेबायदि जानानै थांबाय आरो ना, मिथिबायना रायजो राजाफोर। गोबां दुखु मोनदों आङो। ओमफ्राय नोंथांमोना बे मानसिखौ मैयानि जे आं रेकर्ड खालामनायाव आङो जे आपल'ड खालामदोंमोन, बे आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना जुदि नायोब्ला सिनायगोन बे माने मादैयानो होननानै। ओमफ्राय नोंसोरबो बे भिडिअ नुगोन नायोब्ला जे बे मादैया इसिबां स्ट्रं माने स्वस्थ बोरै जाथावना नङा होमबा। स' बेबायदि जादों आरो माने बार माने हावा गाज्रि लोगो मोनदों होननानैबो खोन्थादों। ओमफ्राय जेबो बेबायदि बेमार आजार माने गैखायामोन मानसिनाव, दंबाबो बिदि बायदि एफेक्टद्राय जाद्रायनाय बिदि गैयामोन जाहैदों माने आंजों रायज्लायनाय मथेब्ला। बै हस्पिटालावबो लांबायनो हामासै, अजाबो खालामबाय हामासै, माने बिराद हरखाबै माने थांग्रोमोनानो। ओमफ्राय नाथाय आं दहायो जास्ट 15 मिनिटसो जादों आंनो खोन्थाहरनाया। ओमफ्राय गोमोबाय आङो, मानो बेफोरबायदि जाखो। आं रायजो राजाफोरनि एसे खोन्थाना होथारनोसै आङो बे जाथायनि सायावहाय। मानो होनबा बे मानसिया भिडिअ खालामनानै सासे आगैनि सायावहाय माने भिडिअ बानायना डनेसन बिना होलायदों, जाहाथे रायजो राजाफ्रा बिथांखौ मोनथिथों।
होमबा बेबायदि साननानै आं बे भिडिअखौ खालामनानै होनाय जाबाय। थेंक इउ स' माच गाइस, थेंक इउ।